Buksong tini chini salsan analysis pandawo. Ang narway buskango, noni buskango salsan analysis pandawo, haino hai habipul. Kapani takokti bukuksong sung tini belain nangkok mani. Tabuk ojorawo chini hastewo je ungui tong mani. Ba sung saimano kapani takokti bukuksong nini 40 14, 50 nini 1450 hai bisi jorarogo nini महाराजारक तंलांमानि जरारगो गोबांमा जोंनि लाइबुमाथ' सहायबो साबाया खोनायबो खोनाबाया ताई जों बलायबो बलायबाया जोंनि अलाइबुमारक खापानि बारै किसिं सं जोंनि 14, 50 बिसिवो जेफ्रु जोंनि हास्तेवो रुल हायगाबा जेफ्रु जोंनि बोबाग्रा दन्य मानिक खाय तंमानि जरावो हायगाबा बिनि रासलि तंमानि जरावो निनि हास्तेनि गोबां मा बाहाय हुइजाक हुइ तनजाक लाइबुमा हुइ तनिजाक मुकुमु हुकुमु रक जे साखाय निनि फातार हास्तेनि हाय गोबां मा थायरगो नताबुक निनि एमाजुन हाय केलाय जों फातार हास्ते रगो थांकांगलाय नगो खापाने ताखुकते बुहुकचों जों कक बरक बायखे हिनो चाक्रामा निनि हायकबा हाचुक मताय गुबुननि दफान बर रखबा हिनो निनि सबि मुरा o sobi mura hai ka ba o tabuk nini hachuk hai ka ba nini obo hai o jorao tabuk je chakrama hini sini jagoi tongmani sini ko borok bai o chakrama thai berajangnai thai tabuk tourism ni destination snamjakha hai ka ba kaisa amazon snamjakha tabuk oro hasteni kwbangma sinai nugnai tai kwbangma bahai naikani klainai rok ni saktarma bai tini oya pirina harjaka khabani mare gijing song chini hasteo jefru maharaja danya manik tongmani jorao bo a thayo nini sobi mura haikabni chakrama je mutai berejangnai thai a thai rogo bini riprowoi sui klangmani holong ni mutai naithok bisingo habruruk tebo naithok a thairok tabuk haste hapangni bukha naikolma bai tai haktor hapangni tuidul jak bai tabuk national haikaba tabuk amazon salamjaknani thai thangai tongo khabane mar kiching song जों बेलाय दिनै खातं थगै मानो जोंनि कायसा लाइबुमा जोंनि हुइ तनि जाक अबहाय गोमावै थांजाक लाइबुमा सिरिसि तिनि मुकुमु हुकुमु रक जोंनि महाराजा आमाल लंनि महाराजा तंलांमा जरा रंनि रक जे गोमावै थांजाक लाइबुमा रक जों ताबुक द्रुक फिलिमानि फाय दंगो खाबानि मारे किजिं सं जों ताबुक अ हाचुक हायकबा अ सबि मुरा अ चाक्रामा ताबुक हास्तेव सिमिया फातार हास्ते गोनांगैबो सिनि जागनाय फातार हास्तेनि बर रबो गोबां मानो अर बेराय फायो बा नाय फायो निनि सबि मुरानो हायकबा चाक्रामानो जों कक बरक बाके हिनो चाक्रामा गताय गोबां मा बर रनो अर कन्ट्रोभार्सि बुतंगो निनि चाक्राकमा अबहाय फियाबा ताबुक जे सिनि जागै तंमनि चाक्रामा हिनि सिनि जागै तंग खाबानि मारे किजिं सं अ चाक्रामा निनि गोमति हांकरनि अमरपुर सब डिविजन बाय खबजाक अ सबिमुरा हायकेबा अ बेरजांनाय थाय खाबानि मारे किजिं सं अ चाक्रामा नों रुं कयमा थांनाय दैमाने निनि गोमति दैमानि दै जालिया निनि रुं कावै थांरुरुक नाथरुरुक गोचांरुरुक फिया जों अ लाइबुमा तेबो सिनानि दरकार फिया ताबुक बो जों अ लाइबुमा रकनो बाक्सा बरक ताबुक बो जों अ लाइबुमा रक साइमियाखौ फिया जों साइमानो अ जरावा 14, 50 बिसि हायकब 1450 हाय बिसि रगो जेफ्रु चिनि हास्तेव महाराजा दयना मानिक तंमानि जरावो बो साकबाय थां साकता लांमानि आमोदाय थाय रकनो रिकप्र रांमानि ताबुक बो हलं जाजाक ताबुक बो हलं बाय गोदालै दङ थांकांके बोसाकनि बिखुमु बाचावै गोजां ददर ख्लाय खाख्लाब फेहेल ददर ख्लाय तामजनि हायकायसा मा दङ ताबुक ठीक अमननो हास्ते हापांनि बोखाक तै नायकल जाक तै हास्तेनि मन्त्रकरा बिप्लब कुमार देबनि तुइदुल मुंबाय ताबुक ओंनानि थाङै दङ इंटरनेशनल हायकबा एमाजन अ एमाजन ताबुक फातार हास्तेनि बररबो फायि नायफैमानाय नायथक तै जोंनि महाराजा रकनि लाइबुमा रकनो खारनायनो जों ताबुक जोंनि मन्त्रकरा बिप्लब कुमार देब तामसाका
कि भारतवासी को और भारत के बाहर जो लोग हैं, जो भारत को समझना चाहते हैं, देखना चाहते हैं, मैं सभी को स्वागत करता हूं मेरे त्रिपुरा की इस छवि मुरा में, जो कि ये पुराने समय का जो मूर्तियां, दुर्गा की मूर्ति नदी के किनारे जो पत्थर में बनी हुई है, वो दर्शाते हैं हमारे कृष्टि संस्कृति और हमारे व्यवस्था को। और ये अमरपुर के नजदीक है और गोमती नदी यहाँ का त्रिपुरा की सबसे बड़ी नदी। इस नदी से बोट के तहत आप मेरे साथ देख रहे दोनों तरफ ये ग्रीनरी और घना जंगल और छोटे छोटे पक्षियों का आवाज, और उसके साथ इतना सुंदरता प्रकृति के साथ जमे हुए। और इस पहाड़ के जो दीवार पे दुर्गा की मूर्तियां, ये हमारे दर्शन को, हमारी संस्कृति को, हमारे सिस्टम को दर्शाती है। और साथ ही साथ एक केव व गुफा भी यहाँ है, उसमें भी आप जा सकते हैं। और कहावत ऐसा था, जो यहाँ इस गुफा होके स्वर्ग का द्वार जाया जाता था, ऐसा मान्यता है हमारे सभी जनजाति भाई बहनों का। मैं इस सुंदर त्रिपुरा को, त्रिपुरा को देखने के लिए मैं सभी को स्वागत करता हूं। आइए। खापने मारे किजिंग सong खानाय मान खाना हास्तिनि मंत्र कर बिबल कुमार देव तामासागा जों ताबुक द्रुक द्रुक जेसिनि कमावै थांजाक लाइबो मारक कमावै थांजाक हुई तनिजाक सिनो जे हुकुमु मुकुमु चिनि राजा रकनि चिनि महाराजा चिनि बुबागरा रकनि जे हुई तनिजाक बिसिं बिसिं लाइबो मारो तुखांखाय ताबुक बुमानखौ ताबुक गोथां तंखौ फिया बनो शेयार तरय नायनाय साबो ताबुक नुगजागै दङ हास्ते हापानि बोखाक्तै मन्त्र खरा बिबल कुमार देव तिप्रा सारंनि गोबां मा बाहाय नांकुक मानि निनि सिरिसिटिनि हुई तनिजाक मुकुमु मुकुमु रकनो निनि रिसा हिन्टुं निनि हास्तेनि आनरस हायकबा अमरतोई हायकबा निनि महाराजा बीर विक्रम एयरपोर्ट अबहाय गोबां मा नांकुक मानि हास्तेनि मन्त्र खरा बिबल कुमार देव ताबुक ताक साना थांगांगाय रिसा ताबुक रिसा जराति रगसिनि इंटरनेशनल जराति सिनि जागै दङ खाबानि मारे किजिं सं 1490 बिसिओ जेफ्रु महाराजा हायके बबोबग्रा दैनमानिक तंमानि जरावो निनि छबि मुरा हायकेबा जों जे ताबुक सिनिजाक दङ चाक्रामा हिनै आ थाइरगो बेरायै सैलांमानि यागबाय हायकेबा पाथरबाय रिगलांमानि आ थाइरग ताबुक बो तंखौ ताबुक बो सिनिजागै तंखौ फे ताबुकहाय जों बेलाय कपाल काहाम हिनै मानो तामने हिमाबा जों अबो हास्ते सिमि सिनिजाकलाक फातार हास्ते हायुं गोनांगै सिनिजाकसिनाय निनि चाक्रामा हिनै हायकेबा छबि मुरा हिनै खाबाने मारे किचिं सं जों साइमानो ताबुक सिनि त्रुक त्रुक जे हुई तनिजाक लाइबो मा हुकुमु मुकुमु रक त्रुक त्रुक जोनो खुरसावै तिसा जागै तंमानि चिनि नांकुक मानि कमाजक फिया जोंगर गोबां मा केरांकट मा तंगो चिनि महाराजा रकनि ताई जों साइमानो जे चाक्रामा हनै चाक्राकमा हनै बनो जे बाबि साखलाय खाक तनिजाक मानि बा बनो सियारतर जायगाङै तंमानि ताबुक साना थांगा कांके चिनि उदयपुरनि आमा त्रिपुरेश्वरी ते अबहाय मा कचबेश्वरी अबहाय गोबां मा थाइरगनि जे आबा हायनो चिनि आ छबि मुरा हायकेबा चाक्रामा बनो जे आं खागजै तनिजाक बाय बनो तेनि छालो गोबां मा लोकरनो चाक्राकमा हनै सिनि जाका जों साइमानो गोबां मा केरांक थमारक बाक्सा गोसो कुबै अब साइमानिया फियाबा आ थाइरगो आगिनि जरारगो बेरायना थांगांके बाक्सा किफिलि फाया बा नगो सक पायरकनिबो खोनाव अ मताय चाव नै रगबो फिया बुसु जरते कुबैयाबो साइमेनिया रुकुरकनो साइमानाय खाबाने मारे किचिं सं जों साइमानो ताबुक जे त्रुक त्रुक चिनि अ हाचुक हायकेबा निनि चाक्रामा
बेरायजांनाय थाय आबो हास्ते हापंनि बखागो यागो निनि बेरायजांनाय आइकाबा बेरायखिरि बेदेक हाइकाबा टुरिजम डिपार्टमेंट नाहारजाक ताबो जे नांसाक हास्ते हापां हाइकाबा केंद्र सरकार रां रहरनाय आ डेस्टिनेशन नायथकते गोसों खैल सनामनानै बागै खावने मारे किचिंसं जों तेबो साइमालानि फाइनेसालो जों बो माहाय याफ्रि नाहारनो नाहारजांनो जे आ बेरायखिरि थायनि बागै तेबो हाय सेब्रक फाइनो लुक्रकनि बागै जिनि सालजन एनालिसिस बान्दावो खावने मारे किचिंसं जों अबाहाय खालायनो जों बाहाय सयावैनो तंदि जेफ्रो नांकुक मानि जिनि सालजनि एनालिसिस बान्दाव साइजा कक्तमा तै नांकुक मानि कक्तमा कतनो तो बुई आं दनि बसकांगो फाइने सालब्रुमनो जों बाहाय सयावै तंदि कखरांगो हामबाय जतननो हरकाहाम